बाजार खालामनाय एसे थाइसे थाइनै खम मोनदों बाजार गिदिर फैनानै। बहानिफ्राय फैदों एसे आं उगुरिनिफ्राय ना औ मा बायखो माने माबा भिन्दि जोलै ओमफ्राय सफेद नै ओमफ्राय साफुन दासो लाहांदों। गासिबो बुस्थुफ्रा दंजोबो नामा बाजाराव? आं बारा गिदिङाखै दासो फैहांदों एसे दंजोबो खोमा ओरैहाय दाउ नायलाबायनोसै। ओनसोलनि जानानै बे बाजारखौ जाजाबाय थानो लुबैयो दा? औ खाथियाव बाजार मोनबालाय मोजां। मा बायगोन होनना सानदों? मा बायगोन दा? दाउ लायनोसै बर'दिननि एसे जानो मानैसो। गानग्रा जोमग्रा बायाखै नामा? बायथ'वाखै दासो फैहांदों। दख'ना बायला? र' बायनोसै ओरै गिदिंनानै गांसेसो गांनैसो। दे फैनानै ओमफ्राय समायनायबो मोनदों ओमफ्राय न'आ एसे मोजां मोनदों जों दख'ना फानग्राफ्रा बिनि थाखाय गोजोनदों आरो। दख'नाया नोंथांनिया गांबेसे नांगोन? दख'नाथ' नाङाखै ब्लाउसल' नांदों। जिखुनु मानसिफ्रा फैलागासिनो दंना? दासो फैगासिनो दङ। मोजां जागोन होनना आसा खालामदों। औ आसा खालामदों। मादैनि दख'ना फाननायखौ बायनो थाखाय मा खावलायगोन रायजोफोरखौ लांफैनो बेयाव? लांफैनो थाखाय रायजोफोरखौ खावलायदों आरो आं। माबायदि दख'ना मोननाय जायो? बिदिनो माइदि गोनां आगर गुबै ओमफ्राय जिंखारि आरो फाखुवा दं आरो साद्रि। बेसेबांसो दामनिफ्राय जागायो? बिदिनो 27 2500 ओमफ्राय बिदिनो बिदुना 1200 बिदि दं आरो। बबेनिफ्राय फैनाय मादैया मा गामिनिफ्राय? आं थुक्राझारनिफ्राय आं थुक्राझारावनो दखान होखायो नालाय। ভাল লাগছে আৰু বাজাৰটো ভালেই হ'ব, প্লেচটোও ভাল আৰু কাষ্টমাৰো আহি আছে নতুন হিচাপে আজি প্ৰথম দিন হিচাপে ভালেই ৰেছপন্স পাইছোঁ আমি আৰু ভাল লাগিছে আৰু প্লেচটোও ভাল। আপুনি যে চলা তলা বিক্ৰী কৰিছে আপোনাৰ কেনেকুৱা মানুহবিলাক ঠিকেই আছে, লৈ আছে মানুহ আৰু আজি প্ৰথম কাৰণে মানুহ ঠিক মতো নাজানে বাজাৰটো অপেনিং হৈছে আজি ফাৰ্ষ্ট মানে মানুহ বেছি জানাজানি হোৱা নাই কিন্তু আমি আশা ৰাখিছোঁ যে ভাল হ'ব আৰু কি বাজাৰটো ডেভেলপ হ'ব আৰু কি প্লেচটো ভাল লাগিছে মানুহবিলাক ঠিকই আহি আছে কাষ্টমাৰ ভাল আছে। আমি বাসুগাঁও পৰা আহিছোঁ। বাসুগাঁৱৰ পৰা কেইজনমান আহিছে? বাসুগাঁও মোটামুটি 30-40 জন মান আহিছে। আৰু দহটা জাগাত বঙাইগাঁও কোথায় অহা নাই আমি গম পোৱা নাই কিন্তু আমি মেক্সিমাম বাসুগাঁৱৰ পৰা আহিছোঁ। ঠিক আছে ঠিক আছে ধন্যবাদ।